आंनो बिपुल बसुमतारी बिथांनिफ्राय बे कन्ट्रिबिउसन दंना गैया, बेखौ आं नोंथांनिफ्राय सार्टिफिकेट नाङा। इउपिपिएलनि बे दनसे समस्थिनि बिथांमोना आफादगिरि, आं नोंथांमोननिफ्राय कन्ट्रिबिउसन नाङा, नोंथांमोननिफ्राय आं सार्टिफिकेट नाङा। आंनो सनितपुर रायजो राजाफ्रानो सार्टिफिकेट होगोन। बे 60था गामियाव फोजोबना दोनबा जानाय नङा। नोंथांमोना क्लियार खालाय। माने लिडारब्ला नोंथांमोना बे बिटिआर सुक्तियाव थानाय माखासे दफायाव थानायफोरखौ क्लियार खालायना हो। रबिन्द्र बसुमतारी सबसे माने लासिंसिं दुखुनांथावना, सासे इसेबां सेनियर मानसि, बैसोगोरा मानसि, आन्दलनजों लोब्बा थानाय मानसि, राजनितियाव एक्सपिरियेन्स थानाय मानसि, बेबायदिनि मानसि बेबायदि खुगानिफ्राय शब्द ओंखारनो समायो नामा? जोंहा बारग' मन्त्रि मानगोनां चन्दन ब्रह्म बिथाङानो होदोंमोन, खाम्फा बरगयारि बिथांमोनानो होदोंमोन। हितिश बसुमतारी मोननाव सोंबानो जाबाय, बिथांमोना मानो थाखाय माने पिआइएल होनायमोन। दा बेखौ बिपिएफखौ दाय होनानै बिथांमोना नंखाय रायजोनि गेजेराव मेसेज होनो नागिरदों। बिपिएफआ मालाब्लाबो सनितपुर बारायजानायखौ बायाखै आरो रावबो होबथाफेराखै। जोंनियाव बिदि डिसिसनबो गैया। आं बेखौनो बुंनो सानो, बिपिएफआ मालाब्लाबो नैबे सनितपुर आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि बर'फोर माने बारायजानायखौ मालाबाबो बाजायाखै आरो बिनि सायाव बिपिएफआ केस होआखै। थांनाय नैबे मासनि जुन मासनि 25 खालार खालि जोङो बिपिएफ मोनसे हानजा, बिपिएफनिफ्राय जों मोनसे गहपुराव, जिथु जोंनाव 60था गामि सोसन जाबाय, सनितपुर आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बर' गामिफ्रा, बे 60था गामिनि सिङाव जोंनि माने सनितपुरनि माखासे 60था गामि सोनाय गामिफोरनि गेजेराव नैबे जोंहा धनसि समस्थियाव 28था गामि आरो बिदिनो रौता समस्ति आरो हरिसिंगा समस्तियाव जिथु सोसन जाबाय, बेखौ सोसनजानाय हिसाबै जिथु जोङो बिपिएफनि सासे सासे जों बिजाथि जिथु जागोन, फैबाय थानाय सेप्तेम्बर मासाव इलेकसन जानो गोनां बे बिसायख'थियाव जिथु जों गेलेगोन हिसाबै, जोंहा दरसे समस्तियाव गोलैनाय हिसाबै जोङो 25 थारिख खालि जों थांदोंमोन गहपुराव। बे थांनायनि बेलायाव दानि बर्थमान इउपिपिएलनि माखासे दैदेनगिरिफ्रा जि धरनाव बाथ्रा बुंदों, बिथांमोननि बुंनाय बाथ्रानि सायाव आं फंनैसो रायजो राजानि खाथियाव मोनसे बाथ्राफोरखौ मोनसे बुंनो सानदों। मानोना बिथांमोना जि बाथ्राखौ बुंदों, बिसेसखि बिथांमोना बुंदों जे आंनि सायाव त्रेस मोसाहारि बिथाङा दिनै गहपुराव फैनानै मानो भट बिफैदों, मानो बुंदों, बिथांमोना बिपिएफ हिसाबै बे गामि बारायजानाय माखासे एक्सटेनसनफोरखौ बाजादों, बेबायदि धरनाव बिथांमोना नंखाय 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 बाथ्रा बुंनानै रायजोनि गेजेराव रं मेसेज बिथांमोना होनो नागिरदों। आं बेखौनो बुंनो सानो, बिपिएफआ मालाब्लाबो नैबे सनितपुर आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि बर'फोर माने बारायजानायखौ मालाबाबो बाजायाखै आरो बिनि सायाव बिपिएफआ केस होआखै। बिथांमोना मोनथिगौ ना मोनथिया, जाय बिथांमोना दिनै माने बे पिआइएल होदोंमोन, बे पिआइएल होग्रा बिथांमोना मा खारनाव होदोंमोन, मानो होदोंमोन, दा बिथांमोना सोंथों। दा बे मानसिफ्रा दिनै गावसिनि दलावनो दंहैयो। जोंहा बारग' मन्त्रि मानगोनां चन्दन ब्रह्म बिथाङानो होदोंमोन। दा बर्थमान डिपुटिनि चिफ मानगोनां माने जोंहा माने खाम्फा बरगयारि बिथांमोनानो होदोंमोन। हितिश बसुमतारी मोननाव सोंबानो जाबाय, बिथांमोना मानो थाखाय माने पिआइएल होनायमोन। दा बेखौ बिपिएफखौ दाय होनानै बिथांमोना नंखाय रायजोनि गेजेराव मेसेज होनो नागिरदों। बिपिएफआ मालाब्लाबो सनितपुर बारायजानायखौ बायाखै आरो रावबो होबथाफेराखै। जोंनियाव बिदि डिसिसनबो गैया। नंखायनो दिनै जों बेखौसो बुंगोन जे बिथांमोना बुंनो नागिरदों जे सनितपुर डिस्ट्रिक्टआव थांनानै मानो भट बिहैदों, मानो बिदि बुंलाबायफैदों होनना बुंनो। आरे, जों सासे सनितपुरनि रायजो राजाजों गोबां बोसोर आन्दलन थानानै मावबोनाय हिसाबै जोंहाबो दायथ' दं, जोङो मावनांगोन। आरो जोङो दिनै बिटिसि नि सासे सासे माने सुबुं हिसाबै दिनै मोनसे जोंनो हांबिधान अधिकार होनाय हिसाबै जोङो बेखिनिखौ जों मावखाहैगोन। ओंखायनो दिनै माखासे इउपिपिएल नि दैदेनगिरिफ्रा जि बाथ्राखौ बुंदों, बिराद जों साननो गोनां। बिथांमोना बिपिएफआ भट बिहैनो मोना, बिपिएफआ माने थाङोब्ला हयथ' बिपिएफ निफ्राय भट होनाङा, सोरबा सोरबा बुंलाबायनो नागिरदों। बेहाय माने प्रेस मोसाहारिया बेहाय मा कन्ट्रिबिउसन दं होनना बुंनो नागिरदों। कन्ट्रिबिउसन दंना गैया, बेखौ आङो नोंथांमोननो, जायफोर दिनै बिथांमोना बेहाय माखासे ससियेल मिडियानि गेजेरजों बाथ्रा बुंदों, आंनो बिपुल बसुमतारी बिथांनिफ्राय बे कन्ट्रिबिउसन दंना गैया, बेखौ आं नोंथांनिफ्राय सार्टिफिकेट नाङा। बेहाय आंनो नाङा। जोंहा रबिन्द्र बसुमतारी, इउपिपिएल नि नैबे आफादगिरि उदालगुरि जिल्लानि, नोंनिफ्राय आंनो कन्ट्रिबिउसन दंना गैया, आं नोंनिफ्राय सार्टिफिकेट नाङा। आंनो रतेन दैमारि बिथांनिफ्राय नाङा। इउपिपिएल नि बे दनसे समस्थिनि बिथांमोना आफादगिरि, आं नोंथांमोननिफ्राय कन्ट्रिबिउसन नाङा, नोंथांमोननिफ्राय आं सार्टिफिकेट नाङा। आंनो सनितपुर रायजो राजाफ्रानो सार्टिफिकेट होगोन। मानोना दिनै सनितपुरनि जानानै जों गोबां आन्दलन खालायदों, बोसोरसे बोसोरनि नङा, 26 बोसोर जों आन्दलन खालायदों। सनितपुराव थानायल' नङा, सारा बर'फोरनि गेजेराव बर'फोरखौ जिबायदि नासयदों, जिबायदि सोबख'दों, जिबायदि गादबदों, बिनिफ्राय उदां मोननो थाखाय जों बयबो आन्दलन खालायदों। नोंथांमोनाबो आन्दलन खालायदों, नोंथांमोनाबो आन्दलनखारि। दिनै नोंथांमोनजों जोंजों मा डिफारेन्स दङ? नोंथांमोनाबो आन्दलन खालाय, जोंबो आन्दलन खालायना जोबनाय लोगो लोगो दिनै जों राजनितिखौ गावबा गाव गावनि फसंजानाय बायदियै दिनै गुबुन गुबुन राजनिति दलाव जों हाबदों। दिनै बिपिएफ हाबदों, नोंथांमोना दिनै इउपिपिएल हाबदों। नोंथांमोना इउपिपिएल हाबनानै इलेकसन गेले, नोंथांमोना भट होयो। जोंहा बेहाय बुंनांगौ दरखार गैया। बेहाय नोंथांमोना नंखाय मेसेज मानो होनो नागिरदों? दिनै आङो सनितपुरनि रायजो राजाखौ खावलायगोन, नोंथांमोना बिजित, नोंथांमोना बिसार खालाय। बिथांमोना जि बाथ्राखौ बुंनो नागिरदों, नंखाय मिसलिड खालायनो नागिरदों, बिथांमोना साथिरा गामिखौ सोनानै बुरखायना दोननो नागिरदों नामा? आंहा कुइसना बेसो जादों। साथिरा गामि नङा, बे कन्टिगुइटि मेनटेन खालायनानै बे गामिनि, बे ओनसोलनि थानाय माखासे बारख्ल' बुरख्ल' गामि सोनायखौ सोजोबनांगौ। बे साथिरा गामियाव फोजोबना दोनबा जानाय नङा। नोंथांमोना क्लियार खालाय। इसान माने लिडारब्ला नोंथांमोना बे बिटिआर सुक्तियाव थानाय माखासे दफायाव थानायफोरखौ क्लियार खालायना हो जे दिनैसिम बर' गामिया बेसेबां सोनो दंबावो सनितपुराव। नोंथांमोना बेखौ क्लियार खालायना होनाया। साथिरा गामियावनो बिराद गिदिर दल दामनानै नंखाय मेसेज होबा जानाय नङा। जोङो welcome खालायदों, जोङो बिपिएफ दायथ' लागोन। जोङो बेखौ दिनै बेसेबां सोगोन, बेसेबां सोआ, बेखौ जोङो रायलायगोन। गभर्नमेन्टआव पावार फैनाय लोगो आरो जों बेखौ कन्टिगुइटि मेनटेन खालायनानै समाज बानायना होगोन। जों बेखौसो बुंदों ना। नंखायनो दिनै बिथांमोना जि बाथ्राखौ नङै नङै मेसेज होदों आरो मोनसे रं मेसेज होनो नागिरदों रायजो राजाफोरनि गेजेराव। आंलायनो सनितपुर डिस्ट्रिक्टनि जानानै सनितपुरनि रायजो राजाफोरनि सायाव एसेम्बिलियाव मोनसेबो कुइसन लाबोआखै होननानै बुंनो नागिरदों। बे ज्योति दैमारि बिथाङा गहपुरनि ब्रह्मफोरनि बिथाङा, नोंथाङा आंनाव लांफैबानो जाबाय आं मा मा कुइसन खालायदों। सनितपुरनि जानानै माखासे गामि हाबनाय बिनि भटार्सफोरखौ, बिनि सुबुंफोरखौ माबायदि सुबिदा होगोन, आं बेखौ माबायदि कुइसन लाबोदों सोंबानो जाबाय प्रमद बर' बिथांनाव। नोंथांमोना जुदि आंनि कुइसनखौ आरटिआइ खालायना सों, नोंथांमोना स्पस्ट जागोन आं मा सोंदों, मा सोङाखै, आं माबायदि रायलायनानै दिनै सनितपुरनि जानानै रिप्रेजेन्ट खालायदों। भारत सरकार, आसाम सरकारजों आं माबायदि रिप्रेजेन्ट खालायनानै सनितपुर जानानै आं माबायदि स्ट्रिक्टलि बुंबाय थादोंमोन। कम्प्रमाइजआ सोर खालायदों, सोर खालायदों दिनै बेखौसो नोंथांमोना बिजिरनो नांगौना। दिनै नोंथांमोना जानला मोनला बाथ्रा बुंनानै, नङै बाङै दिनै नोंथांमोना गोदाव सोराव बुंनानै बै बाथ्राखौ बुंबा जानाय नङा। दिनै बेहाय जिथु बिपुल बसुमतारिया दिनै बुंनो नागिरदों, माने लासिं सिं, माने गहपुरनि सोमोन्दै नलेजानो गैया, सनितपुरनि सोमोन्दै नलेजानो गैया। बिथांमोना दिनै काहा गरेस्वर, काहा सनितपुरनि खोथा बुंलाबायदों। आं जेबो मावाखैनो, आं जेबो थायाखैनो, बेयाव बुंलाबायनो नागिरदों बिथांमोना। आरो दिनै बे माने रबिन्द्र बसुमतारी सबसे माने लासिं सिं दुखुनांथावना सासे इसेबां सेनियर मानसि, बैसोगोरा मानसि, आन्दलनजों लोब्बा थानाय मानसि, राजनितियाव एक्सपिरियेन्स थानाय मानसि, बेबायदिनि मानसि बेबायदि खुगानिफ्राय शब्द ओंखारनो समायो नामा? बैसो हिसाबैबो समाया आरो माने।